नखरानि मावथिफोरजों सावरायनाय हाबाफारि थांनाय 2 नभेम्बरनिफ्राय लादों आरो दिनै 2 नभेम्बराव जोंनि धेमाजि जिल्लायाव फारियै मोननै जायगा नोलोबारि गोजौ फरायसालि आरो गगामुगाव आरो एसडि बड' गोजौ फरायसालि सानजारि नोगोराव बेवहाय जोङो खुंफुंदों। दा बेवहाय जोङो थोंजोङै खौसेथि बर' सुबुं आफादनि संबिजिरारि जा पावार एन्ड फांसन दङ वार्कारफ्रा बे पावार एन्ड फांसनखौ बाहायनानै माबायदि लेभेलसिम लांगोन जों बेखौ सावरायदों। बेजों लोगोसे जोङो मा जेंनाफोरखौ फेस जादों मा जेंना जेंसिफोरजों जों सौदावदों बेफोरखौबो जों सावरायदों। थांनाय समफोराव खौसेथि बर' सुबुं आफादा बिटिसिनि बायजोआव बर'फोरनि थाखाय मोनसे गाव हायुङारि खुंथाइ दाबिबाय, बेखौ जोङो मोनफुंनो हाबाय आरो बेनि उनाव जोंनि जा मावनांगौ हाबा बेयो बांसिननिफ्राय बांसिन जाबाय थादों। दा नायदों जोंनि ओनसोलफोराव थांनाय समफोराव कर'नानि उननिफ्राय जा पस्ट कर'ना सिटुएसन बे मोजां नङा। गोबां सुबुंफोरा रांखावरि दुरबल जादों। फारसेथिं जोंनि बर' सुबुंफोरा बोथोरनि सायाव सोनारनानै बोथोरजों गोरोबफानानै आबाद मावो, नाथाय ग्लबेल वार्मिंनि जाहोनाव जोंनियाव बोथोरा इमबेलेन्स जादों होननानै जों सानदों। मानोना जाय समाव अखा हानांगौ सान्दुं दुंनांगौ बेयो सम बायदि जायाखै। दा बेबायदि हिसाबै जोंनि बर' सुबुंफोरनि जा रांखावरियारि अबस्था बियो मोजां नङा। बेखौनो जों सावरायनानै माबोरै जोङो सुस्रांनो हागोन, माबायदि बिगियानारि आदबफोरखौ लागोन जों बेखौ सावरायलायनाय जादों। आरो बेवहाय खौसेथि बर' सुबुं आफादनि गासै सोद्रोमाफोरा जोंनि बर' रायजोफोरखौ मदद हेफाजाब होनांगौ आरो बिथांमोनखौ एवारनेस खालामनानै जोंनि लाइफखौ मोजां खालामनायाव लांनांगौ, जों बिनि सायाव सावरायदों। बेजों लोगोसे जोङो सोलोंथाइनि सायाव सावरायदों। दा जों नायदों धेमाजि जिल्लायाव गोबां गुदि फरायसालिफोराव दिनैसिमबो बर' राव रोङै फोरोंगिरि दं। एमइ स्कुलाव बर' राव रोङै फोरोंगिरि दं आरो गोबां एमइ स्कुल दङ जेरावनाखि 3 4 फोरोंगिरि दं, जायजों जोङो गुन गोनां सोलोंथाइ होनो हाया। बिनि उनाव नायबाय जोङो थांनाय समाव जानाय जा गोदानै टिउटर थिसननाय फरायसालिफ्राव, बेयावबो नायदों माखासे एमइ स्कुलफोर दं जेराव माने 3 आरो सानैल'बो बेबायदि टिउटरनि फरायसालि जोंनि जिल्लायाव गोबां दं। दा बेबायदि हिसाबै जोङो फरायसाफोरखौ जाबायदि बर' बिजोंजों गुन गोनां सोलोंथाइ होनांगौ बेखौ जों होनो हायाखै। फारसेथिं हाइ स्कुलाव जेब्ला जों नायो, जोंनियाव हाइ स्कुलाव पियरलि बर' बिजों हिसाबै धेमाजि जिल्लायाव 2 दं, एसडि बड' हाइ स्कुल आरो इउएनबि मेम'रियेल उपेन्द्रनाथ ब्रह्म मेम'रियेल हाइ स्कुल। दा बै 2 फरायसालिफोरावबो इउएनबिआव दासिम जोंनि वार्कार्सफ्रा मावनांगोन। दा बेवहाय जोङो खौसेथि बर' सुबुं आफादा जोंल' मावालासिनो जोंनि ओनसोलाव थानाय साफ्रोमबो बर' माने सुबुं लोगोसे मोनफ्रोमबो बर' माहारियारि आफाद, बे आफादफोरखौ लानानै जोङो मावलांनो थाखाय दिनैनि नैबे मावथिफारि जथुमाव जों बेखिनिखौ सावरायलायदों। बेयो स्पेसियेलि हा खुरखानाय जेंना। बे हा खुरखानाय जेंनाखौ जेब्ला जों नायो, बुरलुंबुथुर दैमायानो बांसिनै जोंनि ओनसोलफ्राव हा खुरखादों। बेनि अनगायै बुरलुंबुथुरनि फिसा फिसा दालाइसा दैसा माखासेफोर दङ, बिसोरो एसे एनै खुरखादों। दा बेखौ जुदि नायोब्ला जों नायदों बुरलुंबुथुरनि हा खुरखानायनि थाखाय जों गोबां डिमान्ड खालामो बेखौ होबथानो थाखाय, नाथाय बुरलुंबुथुर दैया गोरलैयै होबथाजानाय दैबो नङा। अब्लाबो जोङो जोंनि रायजोफोर जाय बर' सुबुंफोरा हा खुरखा जादों बिसोरनि थाखाय रिहेबिलिटेसननि थाखाय माखासे सरकारि हाफोर, दा जों बेखौ गेजेर गेजेर सावरायदों, नाथाय जाबायदि जोङो सुबिदा होनांगौमोन बेबायदि सुबिदा मोनाखै। थोंजोङै बुंनो थाङोब्ला जोंनि धेमाजि जिल्लाया जिल्ला हिसाबै जोबोद गुसेब जालांदों। फारसेथिं अरुणाचल हाजो, साहा फारसेथिं, खोला फारसेथिं बुरलुंबुथुर। जोंनि नैबे सानजारि नोगोराव अरुणाचल हाजोनिफ्राय बुरलुंबुथुर दैमासिम माने खालिबोल' 15 किल'मिटार गोजान जनायाव बियो आरोबाव खमसिनबाव। दा बेबायदि हिसाबै 15 किल'मिटार एरियायाव गोबां सुबुं माहारि दं, बर'नि अनगायै गुबुन माहारिफोर दं। बेखौ होबथानांगौआ गोरलै बाथ्रा नङा। अब्लाबो जोङो सरकारनि फारसे डिमान्ड खालामदों आरो बै डिमान्डखौ जोङो गुबुन गुबुन हारिनि गुबुन गुबुन आफादफोरजों लानानै जोङो बेखौ खालामदों। गेजेर गेजेर जों हस्पिटालनि हाबाफारिबो लादों। बेबायदि हिसाबै जनायनिफ्राय आसाम सरकारा मावबोनो होननानै बिथांमोना थांनाय बोसोरनिफ्राय प्रजेक्ट मोनसे लानानै एसे एसे मावजेनदों। आसा खालामदों बे मावनाया जुदि मोजाङै जायोब्ला, जिहेथु जों मिथिगौ इलेक्सननि सिगां बिजेपि सरकारा जनायनिफ्राय
माजुलिसिम मोनसे माने रड काम बान्ध बुरलुंबुथुरनि दै सेरजों लामाजों लोगोसे बान्दो बेबायदि बानायनायनि मोनसे परिकल्पना दं होननानै बिथांमोना इलेक्सन मेनिफेस्ट'आव फोसावदोंमोन नाथाय दासिमबो बे जायाखै अबयसे जागायाखै होननानै बुंबा गोरोन्थि जागोन दा जागायदों दा बेखौनो जोङो हप खालामदों जे उननि समफोराव जोंनि जा खुरखानायनि जेंना बेयो हयथ' जोबगोन बेजों लोगोसे फिसा फिसा दैसाफोर जाय बुरलुंबुथुरनि दैसाफोर बिसोरनि खुरखानायाबो जोंनियाव गेजेर गेजेर जेंना सोमजियोब्लाबो नाथाय बेफोरबायदिखौ जिहेथु फिसा दै हिसाबै गेजेर गेजेर बायदिसिना थोंजोङै बुंनो थाङोब्ला वाटार रिसर्सनिफ्राय बेफोरखौ फान्ड लाबोनानै बे जेंनाफ्रा एसेब्लाबो माने सुस्रांजादों होननानै आं सानो